खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोङो सिगांनि भिडिअफोराव मोनसे सावरायदोंमोन BTC रिजाल्टनि डेट एबा BTC रिजाल्टखौ माब्ला फोसावगोन होननानै दा बैयाव जों एसे एक्सपेक्ट खालामनाय कालार एबा डेटआ दिनै जों गोरोबनायखौ मोननो हादों 17 आगस्ट खालि दा बे रिजाल्ट गासै जोंनि PCDC सेक्रेटारि रिजाल्ट फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि रिजाल्टखौ होबाय दा बे भिडिअआव जोङो नुनो मोननाय जादों गासै PCDC पस्ट दंमोन 420 दा बेनि रिजाल्टखौबो होबाय दा बेखौ जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन लोगोसेनो फरेस्टार 1 नि रिजाल्ट दा बेयाव गासै पस्ट दंमोन 84 दा 84 निबो गासै रिजाल्टखौ होबाय लोगोसे फरेस्ट गार्डनि दंमोन गासै 330 दा बेखौबो रिजाल्टखौ होबाय दा नोंथांमोननि रिजाल्टआ माबोरै जादों एबा माबाफोर कमेन्ट्स एबा मिथिनांगौ दङब्ला कमेन्ट्स खालामबानो जाबाय दा बेयाव गोबां केन्डिडेट्सआ रिजाल्टखौ मोननानै गोसोआव खुसि जाबाय मानो होनना बुङोब्ला गोबाव सम दिनै साननानै दंमोन माब्ला होगोन ना होला गोबां गोनो गोथोजों माने केन्डिडेट्सफोरा दंमोन नाथाय दिनै रिजाल्टखौ मोनबाय मोनसे क्लियार जाबाय दा बेखौ जोङो बुंनो हायो रिजाल्ट फोसावनाया एसे मोनाबिलि एबा फुंबिलिनि 3 बाजि एबा 4 बाजिसो समाव दा रिजाल्टखौ मोनदों दा बेयाव गोबां केन्डिडेट्सआनो माने हरनि गेजेरावनो रिजाल्टखौ मोननानै गावसोरो नायदों एबा केन्डिडेट्सआ बै हरनिफ्रायनो जायफोर केन्डिडेट्सआ मोनदों एबा सिलेक्ट जादों दा बिसोरा गोसोआव खुसि मोनदों नाथाय जायफोर केन्डिडेट्सआ सिलेक्ट जायाखै दा बिसोरनि गोसोआव गोबां हर गेजेरनिफ्रायनो गोसोआव उसुखुथु खालामदों दा बेखौ जोङो गोबां कमेन्ट्स एबा गोबां पस्टनि गेजेरजों जोङो नुनो मोननाय जादों गोबाङा गोबां पस्ट होदों एबा गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों नाथाय माबेया क्लियार एबा माबे मोनसे सानदों नोंथांमोननि गोसोआवबो माबाफोर गोनो गोथो साननाय थानायखौ कमेन्ट्स खालामनो दाबाव मोनफ्रोमबो कमेन्ट्सखौ जोङो नायनानै जोङो एसेब्लाबो आइडिया लानो हागोन मा मोनसे प्रब्लेम जादों एबा सोर साबैसे माबायदि काट अफजों मोननो हादों दा बेफोरखौ जोङो मिथिनो हागोन अके लोगोफोर गोजोन्थों